खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि साफागुरि हालामनि समाज फोसाबारि जथाय आफादा जौ जुवा आरो गोबाव सम फुजा खुंफुंनायखौ सुंथाब खालामनो थाखाय फुजा खुंफुं आफादफोरनो आर'जलाइ गथायदों। बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा हारिनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावबोनाय बायदिनो मैया साफागुरि हालामनि समाज फोसाबारि जथाय आफाद एबा साफागुरि खख्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफाद साफागुरि खख्लाबारि दखरा एबसु राबां दखरा एबसु जाला दखरा एबसु आरो सिलबारि दखरा एबसुजों लोगोसे फुंखा थुनलाइयारि गौथुमनि जथाय हानजाया गिदिंनानै हालामनि फुजा जाग्रा थावनिफोराव थांनानै फुजा खुंफुं आफादफोरजों सावरायनाय जायो आरो गांफा गांफा आर'जलाइ गथायो। मख'नो गोनांदि बे सावरायनाय हाबाफारियाव गथायनाय आर'जलाइनि आयदाफोरानो जादों फुजा मेलायाव जुवा गेलेनाय होनो मोननाय नङा, जौ फाननो मोननाय नङा आरो गोबाव सम फुजा खुंफुंनो मोननाय नङा। लोगोसे लिरनाय दंबावोदि गोग्गो समाज दानो थाखाय समाज बेरेखा हाबाफोर आरो खोमसि फोथायनाया समाजाव गुबुंले थासारि सोमजिहोयो। बेनिखायनो बैफोर थासारिनिफ्राय बर' समाजा रैखाथि मोननो हायो बेखौ हास्थायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोदों। बे समाव जोङो बेवहाय समाज फोसाबारि जथाय आफाद बेखौ बा बेनि गेजेरजों जोङो दिनै जोंनि सिके गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय माखासे दखराफोरखौ लानानै दिनै जोङो समाजनि माखासे गाज्रि बिथिं जेरैहाय जोङो जौ जुवा बे माखासेखौ जोङो दिनै होबथानायनि जिखिनि हाबाफारि बेखौ मावफुंनो दिनै जागायजेनदों। बेवहाय जोङो दिनै माखासे दिनै जोंनि गेजेराव बा जोंनि ओनसोलफोराव दिनै दुर्गा फुजा, लोक्षि फुजा आरो गोबां फुजाफोर दिनै फैबाय दङ आरो बेनि गेजेरजों जोंनि माखासे नैबे फुजा कमिटिफोरा दिनै जौ जुवा बे माखासेखौ दिनै होबोबाय थादों आरो बेनि गेजेरजों दिनै जोङो नायोब्ला बर' समाजाव जोंहा गोबांथार जोङो जेंनाफोर नुनो मोनदों। मानोना इयुन जेनेरेसना जुदि मोजां जायाब्ला मोनसे समाजा मोजां जानाय नङा। दा बेखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आरो बेहाय थानाय जिखिनि गौथुमफोर दङ बै गौथुमफोरा दिनै बेखौनो हास्थायदों जे जोंनि जि इयुन जेनेरेसनफोर बेयो जेन उननि समाव जेन नैबे माखासे जेंनाजों मोगा मोगि जानो नाङा बा जाया जों बेखिनिखौ हास्थायदों। बेवहाय ओनसोलनि अर्गेनाइजेसनफोर एबा फुजा कमिटिफोराल' गोसो होनाया माबा मुलाम्फा जागोन नामा? गार्जेनफ्रा माबायदि बाहागो लानांगोन बेफोरबायदि हाबाफारियाव? जों लुबैदों बेवहाय खालिबोल' नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद बा नैबे बर' थुनलाइ आफादफोराल' नैबे खामानिफोरखौ बा नैबे फोसाबनायनि जिखिनि खामानिफोरखौ मावोब्ला नैबेवहाय जाफुंजोबगोन बिदि नङा। मानोना रायजो राजाफोरा थाफानांगोन। रायजो राजा थाफायोब्लासो जोंनि जिखिनि थांखि जोंनि जिखिनि समाजखौ मोजां मोनसे थासारिसिम लांनाय नैबे माखासे हाबाफारिया मोजां जागोन बा जों सान्दों नैबे जोंनि समाजनि जिखिनि नैबे माखासे जेंनाफोर बे जेंनाफोरा जोबस्रांगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो। बेवहाय नोंथांमोना दिनै मोनबेसे दखराफोर एबा मा गौथुमजों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ? नैबे जों दहायनो बुंखादों नैबे समाज फोसाबारि जथाय आफाद नैबे समाज फोसाबारि जथाय आफादाव जोङो नायोब्ला गिबियावनो जोङो सिके गुदि बर' थुनलाइ आफाद बे दङ। बेनि उनाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा माखासे दखराफोर दङ जेरैहाय सिके दखरा, राबां दखरा दङ, सिलबारि आरो जाला दखरा। बेनि उनाव फुंखा गौथुम बे माखासे गौथुमफोरा दिनै जथायैनो जोंनि बे हाबाफारिखौ मावदों। माबायदि गोहोम खोख्लैगोन होनना सानदों? नैबेनि गेजेरजों जों बेखौनो हास्थायगोन जिहेथु समाजनि गाज्रिखौ जिहेथु जोङो दिनै फोसाबनो होननानै आवगायबोदों बे हिसाबै समाजनि रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ मदद होफागोन जों बेखिनिखौ आसा खालामदों आरो जिखिनि जेंना बेखौ जोङो सुस्रांलायनो हागोन होननानै आसा खालामनो हायो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि रादाबगिरिनिसिम साबायखर थाबाय। जोङो दिनै फैगौ दुर्गा फुजा, लोक्षि फुजा जा फुजा जागोन बै फुजाफोराव जौ जुवा होनाय आरो बायदिसिना गेलेग्रा बेसादफोर होनाय बेफोरखौ होबथानो थाखाय जोङो
फुजा आफादफोरनिसिम जोङो गिदिंनाय जादों आरो बिथांमोननो जोङो लाइजाम होनाय जादों हांख्रायलाय। माबायदि प्रसार जागोन बा माबायदि होबथानो राहा मोनगोन बायदि नोंथांमोना? होबथानायनि राहाखौथ' बिदि आफाद हिसाबै जोङो राहाखौ लानो हानाय नङा, नाथाय जोङो जोंनि जा समाजारि आफाद हिसाबै जाहाथे फुजा आफादफोरा बेखौ जौ जुवा आरो बायदिसिना खेलाफोरखौ होआ बेखौनो जोङो खावलायदों आरो। बे सावरायनाया समाजाव बा कमिटिफोरनि गेजेराव माबायदि गोहोम खोख्लैथाव? ओरैनोथ' जोङो सिगांनिफ्राय गुबुन गुबुन फुजा आफादफोरनो लाइजाम होबोनाय लेखा खायफा खायफा फुजा आफादफोरा बेखौ मान होनानै गावसोरनि फुजाफोरखौ जौ बा जुवा गैयाबालासिनो खुंफुंनाय नुनो मोनदों। थिग बिब्दिनो गुबुन गुबुन फुजा आफादफोराबो बिब्दि लासैयैनो बेफोरबायदि हाबाफारिखौ एंगारलांगोन होननानै मिजिंथिनो हायो। जौ जुवा बा गाज्रि खामानिफोरखौ बेवहाय मावहोयियाव मा मा मुलाम्फा दं रायजोआ? दायो जोङो नुनो मोनदों जोंनि इयुन जोलै फरायसाफोरा बै फुजाफोराव जेब्ला जौ आरो जुवा बेफोरखौ होयो, बेफोराव थांनानै जोंनि इयुन जोलै फरायसाफोरा जौ लोंनायफोरखौ हुदा खालामो आरो बिदिनो बिसोरनि जा समाजनि गाज्रि खामानि मावनाय बेफोरखौ नुनो मोनो आरो बे जौ आरो जुवा जुदि फुजायाव गैयाब्लाथाय बेफोरबादि जा लाइमोनफोरनि मावनो नाङै खामानि मावनाय बेफोरबो गैया जागोन होननानै मिजिंथिनो हायो। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 2 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।